Hello लोगोफोर स' नोंथांमोननि सेराव दिनै आं मोनसे फिन बिदि इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायजोब आरो हायोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बेहाय नोंथांमोना गोबां इन्टारेस्टिं फेक्ट्सनि बारै मिन्थिनानै मोनगोन स' लोगोफोर जों भिडिअखौ जागायदोनि फेक्ट नाम्बार 5 जोंना बुहुमा साननिफ्राय बेसेबां गोजानाव दं जों बयबो मिथिखायो स' जोंना बे बुहुमा सानसिम सहैनोब्ला बे मा खालामनांगोन नोंथांमोना मिथिगौना बे एसे फानि फेक्ट्स दे स' बेहाय जोङो बिदि जोंनि बुहुम बायदि मोन 100टा बुहुम साजों सा फोनांजाबोब्ला जोंना बे बुहुमा सानसिम सहैगोन बे बुहुम बायदि जोंना 100टा बुहुम नांबावगोन सानसिम सहैनोब्ला फेक्ट नाम्बार 4 नोंथांमोना मालाबा सानफेरदोंना जोंना बुहुमाव एभ्रि सेकेन्ड माने 1 सेकेन्डआव बेसेबां सुबुं थैयो जोंना 1 सेकेन्डआव 2 सुबुं थैयो बे बुहुमाव 1 सेकेन्डआवनो माने मोनफ्रोमबो मिनिटआव जोंना 120 सुबुङा जिउ गोमायो आरो मोनफ्रोमबो बोसोराव बे बुहुमाव जोंना 6.3 करोड़ सुबुङा जिउ गोमायो आरो जोंना जोनोम जानाया जाबाय 1 सेकेन्डआव जोंना 4 गथ' जोनोम जायो बे बुहुमाव माने जोनोम जानाया आरो बांसिनबाव बेनिखायनो जोंनिया पपुलेसना बांगासिनो फेक्ट नाम्बार 3 बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन नोगोरा मा सिटी द लार्जेस्ट सिटी अफ द वर्ल्ड बे जाहैबाय जापाननि टकिय' बेवहाय गासै 3.7 करोड़ सुबुं अनजिमा थायो बे नोगोराव आरो नैथियाव दं जोंनि भारत हादरनिनो दिल्ली जोंनि भारत हादरनि राजधानी दिल्ली बेवहाय 2.9 करोड़ सुबुं अनजिमा थायो आरो जोंना थामथियाव दङ चाइनानि सांघाई बेवहाय गासै 2.6 करोड़ सुबुं अनजिमा थायो बे नोगोराव फेक्ट नाम्बार 2 स' लोगोफोर बे आइजेंखौ नोंथांमोना मोजाङैनो बे आइजेंआ गुलिटेन होननानै मिन्थिनाय जायो आरो बेखौ गोदोना दानस'नो थाखाय गोदोनि समाव बाहायनाय जायोमोन आरो आं नोंथांमोननो मोनसे खोथा खोन्थानो थांगासिनो बेखौ मिन्थिबा नोंथांमोनाबो शक जानो हागौ मानोखि मानसिनि गोदोनाखौ दानस'नायनि उनाव मानसिनि बे गोदोनाया 20 सेकेन्डहालासिम फिल खालामनो हायो आरो गावनियाव जि जादों बेखौ नुनो हायो मोनसे रिसार्चनि बादिब्ला अब्ला बे 20 सेकेन्डखौ साननानै नाय बेसे गिथावना फेक्ट नाम्बार 1 स' नोंथांमोना बे पेनखौ मोजाङै नाय बे पेनआ जाहैबाय बुहुमनि बयनिख्रुइबो बेसेन गोसासिन पेन आरो बेनि बेसेना जाहैबाय 11 करोड़निख्रुइबो बांसिन माने 11 करोड़ 2 लाख बेसेन बे पेननि बेसेना वाव लोगोफोर मोनसे पेननि बेसेना 11 करोड़निख्रुइबो बांसिन स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नोंथांमोना बिदिनो इन्टारेस्टिं फेक्ट्सनि सायाव बर' राव भिडिअ नायबाय थानो थाखाय चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामनानै ला आरो सापर्ट खालाम आं फिन बिदिनो नोंथांमोननि गेजेराव बेबायदि भिडिअ लानानै फैबावगोन टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर